बेखौ सोर बायना हरदों मिथिगौ? देरहासार आंनि एक्स नालाय Hello everyone, welcome back again. नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबावबाय आरो स' लोगोफोर दिनै भिडिअआ आं मा लाबोदों बेनो जागोन ओमफ्राय सासे मानसि गेस बायनो नागिरदों आंनि स्पेसियल स' नोंथांमोना नायबाय थादों आंनि भिडिअखौ ओमफ्राय नै जि गरम जाबाय दासो दखाननिफ्राय फैदों स' माबा माबि लाबोदों मेवाइ ओरैनोथ' मेवाइखौ जाबाय थायो बे मेवाइया जाहैबाय हाजोनि आलदा मेवाइ हाजोनि मेवाइखौ जानो थोनबाय थायो आंखौ ओंखायनो जानाय नायसै आं ओमफ्राय नैबे जों दाउ ओमफ्राय बेवहाय माबा माबि दं आरो नैबे जाहैबाय हाजोनि मेवाइ आरोना लोगोफोर दस्रा मेवाइखौथ' जाबाय थायो खिन्थु हाजोनि मेवाइखौ जानायाखै नालाय जानायनो नागिरदों आङो नै माबायदि गोदै जायोनो 30 थाखानि मोन्दों आरोना बेखौ ओरैनोथ' मेवाइया नोगोर दाम हाजोनि मेवाइया फिसा फिसा जायो खोमा ओमफ्राय नै ओमफ्राय नैबे जाहैबाय दाउ ओमफ्राय नै गंगार दुन्दिया ओमफ्राय नैबेयाव माखासे मेथाइ लाबोदों आरो आंनि गोदोनि लोगोआ हरदों आरो बायनानै लोगो मोनदोंमोन नालाय नैबेयाव जाहैबाय नैबे मिक्सार आरो स' दा आंनि आलासि फैयोबा ज' जानोसै ओमफ्राय बेखौ दोननोसै नोंथांमोना दा खोन्थागोन आरो ओमफ्राय नैबेयाव जाहैबाय सासे मानसि खानाय कालार होनो नागिरदों आरोना आंनिनो न'नि मानसि जायो गल्डेन कालार हाइलाइटार होनो नागिरदों नैबे जाहैबाय हात मोजाखौ आं मानो दासो बायदों मिथिगौ ना नोंथांमोना गाबोननि भिडिअआव मिथिनो मोनगोन आरो हात मोजाखौ आं मानो बायदों स' दायो नायदो बेखौ सोर बायना हरदों मिथिगौ? देरहासार आंनि एक्स नालाय होनदों फैदो थ'थ' थालायनो डिलिभार खालाम नङा दे जाबोथ' बिना लाब जादों आंजों सालाजों 20 थाखानिल' हरनो हाखायो ओमफ्राय माबा दंमोनथ' सस दंमोन जानायखौबा रायखौ जादे आंनाया दाना जाबावो बेखौल' दे
जायगाया गुवार जाबायना दोनजाया Ni nukul apa Bang? oke Nukul apa nak dia? Pak Sakim kamu mana kan bro? Sakim Mana disur mbak? Nolle Angin nih, kasih kasih, juta gesem, Ruben gesem, gosla gufur, sampai hai, dari ayah kat hai, Mister Bengnya ayah kat macam mana gitu. Bekan ya biji kalau lalu mula. Bengau sakit mau sih ha. Nih, Bedroom ni siapa tu? Kata menjaga. Kalau lalu bekan ya nih, nak oleh. Ni beku kalau lalu mana beku mungkin, mana isi lo benang usai, bubang mungkin, benang si warga mana. Bah Permanen terbaik. Ekdom pokok hari mati. Mana tak kamu boleh perang bolam. Tawa. Terusan teman. Mana mixer tawa ande. Tahu gaya deh. Asar begaya ma begaya kam sausong. Mana kali kau nak? Sungai doa. Yang baik kan tahu tahu. Sungai. Video nu gosla lan cai ada. Aja. Kemudian udah. Boleh satu side nala. Sampai dah sih. Jiguman. Haji kamu macam dengan nilai. Nilai. Haji kamu nilai macam mana? Đời beku mewa kau sukang baik. Sasi mewai jaya nalai beku angha mewai dau sanggan beha nih beku tu nala bai. Double kau beku no alu jung sungnahan sih. Mewai jaya beku. Hazani mewai ma bai desa gantai. Karen gaya dah kan beku sungsen. Alu oमफ्राय nih बेदराव खस खालामबाय नैबे मोदोमखौ बेनो एवनोसै आरो नैबे जाहैबाय आंनि मेवाजों ओमफ्राय नै पियास बानलु सामब्राम गुफुर खाला बेरदेरदों गिदिर गोदाथारदों Pagar gitu. Seperti bambu sablon itu kita dulu. jahwbai biदै गोनां एसे खालामना होनोसै नङाबा दा माजों जानो बेलाय गंगार दुन्दिया होनोसै दायो जाबायानो बेनो मेवाखौ संबाय मेवाखौ Dah mana? Mana? Siapa aja? Kanan ni. मेवा एवना दं मेवा
กับบุญว่าให้มาใส่ดูนี่อ่ะดูนี่อ่ะxả xin xả hình xả lên ba xả lên ba मी वो जाना है ना रो मुझे जाना है ना कम जानते हैं कम मुझे बताना पड़ेगा हाँ और रही बात इस होटल में आने की आप सही बात बोल रहे हैं हमारे संविधान में आर्टिकल 21 के अंदर ये साफ साफ मेंशन किया गया है कि 18+ होने के बाद चाया भी है मैं तो जानना क्या लो जिकुट कोडนี่นึงน่ะDạ lá. itu sih saya kuka wah nung kurang Nasi untuk